फैगौ जोंहा दुर्गा फुजा नङा होमबा लोक्षि फुजा फैगौ ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोरखौ आं होनखाबाय बे दुर्गा फुजा लोक्षि फुजायाव गावबा गावनि आखाइखौ ओरै दिखोनानै जाहाथे बेराया आखाइखौ गासिबो सेंग्राफ्रा खिथुआवसो लानानै बेरायनांगोन ओरैहाय खिथुआव लानानै बेरायनांगोन आखाइखौ आखाइयाव साधु आखलाव लाधु बेनो होलायनो WhatsApp मेसेन्जाराव आंनो SMS हरलायो फाला फिसाफोर बिदावनो फैजादलाबायो मानसिफोरा बेखौ गारा बिसोरो आखलखौनो जाबाय आसलफोर लायदु नङा होमबा आइ फिसा जाबाय ना टाइमा गोबाव जाबाय दै आङो जोंनि मैनागुरिनि गामिनि मानसिफोरसो आं खावलायनो लुबैदों बेजोंनो सिगां जोंहा सुबर्न बिथांखौ जोर मुंनि फिल्म दिहुननो थाखाय आं गोजोननाय बावहरदों लोगोसे जोंहा आब' थरेन दं दा जानला मोनला डायलग होयोबा आंखौ गाबोन थिखोना रायहरबाय आं बारा जानला मोनला डायलग होला लोगोसे जोंहा बिजय सारमोन दंफैयो रामफुल आसननिफ्राय दंफैयो लोगोसे जोंहा TLCC चेयारमेन दंफैयो जोंनि कचिगाव ओनसोलनि लोगोसे हनै आदा जिउहल दङ नुखाजोब्बाय आं आरो हरैहाय जोंहा दिप्तिमोन दंफैयो लोगोसे आरो दंबावो माबा ददेरे आरोखि आं गोसोनाय ददेरे नङा होमबा गाज्रिदामोन ओरैसो आरोखि नङा होमबा माने आङो बे जोंनि मैनागुरि ओनसोलनि आइ आफाफोरखौ आं खावलायहरनो लुबैदों बे गोदान बोसोराव जाहाथे जोंनि बोराय बे आदा बानामोनहा नङा होमबा नङा दे गान्दाबिनि आदा बानामोनखौ आं खावलायदों जाहाथे बिथांमोनहा लोङै जायै बाहाबा उन्दुलाबायनानै बिहामजोफोरजों आरामसे बाम जानाय न'आव फुथुहैजायो बेखौ लुगैदां बे गोदान बोसोराव नङा होमबा लोगोसे बे जोंनि आइफोरखौ बिमाफोरखौबो आं खावलायबाय जाहाथे एखनबा लोङै जानाय लामाफोराव उन्दुलाबायनानै सैमाफोर सोलाला बायनायनि उनावहाय बिजामादैफ्रा जाहाथे बामखांनानै बिसिनाव फुथुहैयो आं बेखौ जोंनि मैनागुरि ओनसोलनि आइ आफाखौ खावलायहरबाय बेजों लोगोसे जोंहा मानगोनां सेंग्रा सिख्लाफोरखौ खावलायबाय बे फैगौ जोंहा दुर्गा फुजा नङा होमबा लोक्षि फुजा फैगौ ओंखायनो आं खावलायदों सेंग्राफोरखौ आं होनखाबाय बे दुर्गा फुजा लोक्षि फुजायाव गावबा गावनि आखाइखौ ओरै दिखोनानै जाहाथे बेराया आखाइखौ गासिबो सेंग्राफ्रा खिथुआवसो लानानै बेरायनांगोन ओरैहाय खिथुआव लानानै बेरायनांगोन आखाइखौ नङाबा दिगदार दं लोगोसे सिख्लाफोरखौबो खावलायबाय जाहाथे आखाइफोरखौ गोजौआव लादलाबाया ओरै गाहायाव लानानै बेरायनांगोन बेखौ खावलायबाय लोगोसे आङो दसे गान खनलांसै रावबो खनाखसै नङा होमबा ओंखायनो खनलांसै नङा होमबा दे औ जोब्बाय गावनो डायलगा ओइ ओरै फैलाय हजम एसे हजम हेलौ उन्दुखाबाय नामा आङो सासे सिंगार नङा आं गालरसो आं जेबो रोंखाया नोंथांमोनहा अननानै आंनि दोंसेसो गानखौ खोनासंदो आं लिरनाय बे गाना आं लिरदों आरोखि जाम्बा जाम्था माथो खालामनो जाबाय रायजोफोरा गारजामोन बयबो Давай, дальше. WhatsApp
मेसेन्जाराव आंनो SMS हरलायो फेसबुक इन्सटाग्रामाव आंखौ लाबेव होनलायो जुलि सोलिबाय नामा रायजोफोर रंजानाय खुसियानो मानसिफोरनि देरसिन गुन सासे नङा सासे सौदावनायनि गोदान बोसोरावनो जिखौ होलांनाय बायदि मोनबाया बानलु गोरान सावना उदायाबा आं अखाथारला आदा फाग्लिया दासिमबो गथ' गोरलै SMS हरो फन हरो भिडिअ कल हरो लाजिया फांजिया आंखौ बियो सोंथारो गावनि बे खर'आव थुफ्रि हमलायनाय गावनि बे खोमायाव बिबार लालायनाय मालायसो आखान्थियाव थाबिस खालामलायनाय जानजियाव जानजि गुसा गानलायथारबावनाय नुनायाव साधु आखलाव लादु नुनायाव साधु आखलाव लादु बेनो लायनो WhatsApp मेसेन्जाराव आंनो SMS हरलायो फेसबुक इन्सटाग्रामाव आंखौ लाबेव होनलायो थेंक इउ जों सावथुन नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनानै आंनि फंनैसो जे राव बेखौ फोजोबबाय लोगोसे नोंथांमोना जों सावथुनखौ मोजाङै नायलांगोन होननानै आसा खालामनाय गोजोनथों थेंक इउ सेखालु गिदिर थेंक इउ एबार फैगोन जोंहा जौसाङाव मिस दीप्ति बसुमतारी बिथांखौ जौसाङाव आंखौ खावलायदों